कलेज स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायनि फारसे जोङो खोनानो मोन्दों गोबांथार जोंनि माखासे UPPLनि दैदेनगिरि इभेन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोराबो बे खोथाखौहाय बुंबोगासिनो दं। खौरां फोसावनायनि सिगां मोनसे खावलायनाय बाजै सासे बिथांनि डिटेल्सखौहाय नैबे स्क्रिनाव होना दोनदों। दा बिथाङा दिनै बरबुरियावहाय गथ' दोननो थांदोंमोन। बाक्सा बरबुरि पुलिस थाना नि सेरावनो सोरबाफोर मोनदोंब्ला बिथांनि पर्सआ गोमादों। थारमाने सागलायावहाय सा लोंहैनाय समाव बिथांनि पर्सआव 2000 रां दंमोन। लोगोसेनो गोनां माखासे कागज पत्रफोर दंमोन, जेरैहाय पान कार्ड, आधार कार्ड, भटार ID बे गासिबो। दा अन्नानै सोरबाफोर मोनदोंब्ला 2000 राङावहाय नोंथाङा रांखिनिखौ लानानै डकुमेन्ट्सखौ हरफिनोब्ला मोजां जागोन। मानोना डकुमेन्ट्सफोरखौ बानायनायावहाय गोबां सम नांगौ आरो किसुमान मावनो गोनां खामानिफोराबो थालांजोबो। बेनिखायनो अन्नानै सोरबा मोनोब्ला बिथांनि फन नाम्बारखौबो आं नैबाव होना दोनदों स्क्रिनावहाय, नोंथांमोना कन्टेक्ट खालामलायनानै जगाजग खालामनो हागोन। दा थारैनो मा जामारदों मा जायाखै बेखौ हयथ' गोबाङा एसेबाबो मोनथिनानै दं। दा माखासे खोथाखौ जोङो सावरायनो थाङोब्ला दिनै प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्राया जिहेतु जोंनि स्टेटआ बेखौ डिसिसन लायो। दा बेलाफारसेथिं जोंनि BTRनि माखासे दैदेनगिरि, सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बुंसोलायदों जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया जाबाय होननानैहाय। এই 10খন কলেজ চৰকাৰীকৰণ নহলে কিয় জানেনে যে এই 10খন কলেজ যেটো চৰকাৰীকৰণ কৰা হ'ল বুলি তেখেতক এইটো হ'ল যে তেখেতসকলে কৰিছে 28 ডিসেম্বৰত 2023। सासे गोरों व्यक्ति बुंनाय आरो सासे जाम्बा मानसि बुंनाय। सासे जाम्बा मानसि सिखाव खावनाय आरो सासे गोरों व्यक्तिया सिखाव खावनाय। बिदिनो दिनै बेनि गेजेराव जोङो गोबां फारागथि नुनो मोनो। जोङो जाम्बा मानसिनि सिखाव खावनायखौहाय हमदांना मोनो ना, माने बिथाङा माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावलाङो। नाथाय सासे गोरों व्यक्तिया जेब्ला सिखाव खावनो होनानै हमना लाबाय, गोरोन्थिखौनो मावनो होनानै जुदि गोरों व्यक्तिया साननानै लाबाय, अब्ला बियो एसे गोब्राबबो जायो। नंगौ, नाथाय सैथोआ सिखोमानानै थाया। नंगौ, नोंथांमोना मा बुंनो नागिरदों होननानै साननांगौ जानांगौ। दा जिहेतु 10था कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जानायनि बाथ्रा बुंदोंमोन 2024आवहाय जाबायसै होमबा 259था पोस्ट बिथांमोना एपइन्टमेन्ट होदोंमोन। दा बे मा जानानै दं? दा बेनिनो तथ्यफोरखौहाय लाबोदों जोंहा मानगोनां बिक्रम दैमारि आदाया। RTI खालामनायनि गेजेरजों माखासे सैथो बाथ्राफोरखौहाय सोराङाव लाबोनानै होदों। दा मानि थाखाय खालामदों, मानि थाखाय खालामाखै, दा बिथांमोनासो मोनथिसिगोन। बिथांमोना बेनि फारसे फिननाय होगोन ना होआ, रायजो राजाफ्रा बेखौहाय नेनानै दं। दा जियानो हक, जिहेतु 10था कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसनखौहाय खालामनायनि बाथ्रा जे बुंदों, बेयो नायबाय RTIनि मथे मोनदों जे 2013 सनावहाय 11था कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जादोंमोन। बेनिफ्राय 2018आवहाय 3 कलेज प्रभिन्सियेलाइज जादोंमोन जोंनि BTC बा जोंनि BTR ओनसोलावहाय। बेनि उननिफ्राय 2018निफ्रायनो लाजायो, जेनेबा दिनैसिम मोनसेबो कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै। दा स्टेटनि एडुकेसन डिपार्टमेन्टआवहाय जेब्ला RTI खालामो, अब्ला सोराङाव फैयो जे खुनु स्टेटनिफ्राय बेबायदि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बाथ्रा बुंनाय जायाखै आरो खालामाखै। अब्ला जोंहा दिनै BTRआवहाय 10था कलेजआ बोरैहाय प्रभिन्सियेलाइजेसन जाखो? जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि BTCनि बाजेटआवनो जुदि बे प्रभिन्सियेलाइजेसनखौ खालामदोंबा, अब्ला जोंहा स्टेटजोंहाय बे प्रभिन्सियेलाइजेसनजों खुनु सोमोन्दो लाखिनो मोननाय नङा होननानैहाय रोखा लिरनाय दङ। दा बेबायदि दा बुंनो गोनां बाथ्रानि बेसो। आरो बेजों लोगोसे आरो बुंबावदों जे एबसुआ सोरखौबा सापर्ट होनायावहाय जोंहा बाजा नांगौ गैया, सोरबा पलिटिकेल पार्टिजों थाफानायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय सैथो आरो नंखायनि गेजेरावहाय बासिनांगौआसो गोनांथि।
दा बे बेलायावहाय जों बुंनो सानो दिनै रायजो राजाफोरखौहाय बुरखायनो फुस्लायनो थाखाय दिनै बबे लेभेलसिमहाय थांनो हागौ दा बिदिखौ जोङो फोथायथावना नंगौना नङा नैबेनि फारसे बिजिरदों बिक्रम दैमारि आदाया आरो मानि जाहोनाव दिनै नङि खामानिखौ नंगौ जायै खामानिखौ जागोन होननानै मानि थाखाय रायजो राजाफोरखौ बुरखायबाय थादों बे आसुरित दिनै मावनानै दिन्थिनांगौमोन बिथांमोना नाथाय खुगाजों दिनै जायै खामानिखौबो जागोन होननानै बुंसोलायनायखौ जोङो गोबां नुनो मोनगासिनो दं दिनै प्रभिन्सियेलाइजेसन जायखौ सासे सरकारि इएमआ माबोरैहाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जादों होननानै बुंदों आरो बुंनो गोनां बाथ्रा बेसो दिनै जोंहा मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बिथाङानो एडुकेसन डिपार्टमेन्टनि हेड दा बिथाङानो बेखौहाय जुदि फोसावदोंब्ला बेनिख्रुइ आरो दुखुसिन बाथ्रा मा दंबावो दिनै जोङो मिथिगौ बिटिआर सुक्तिया मोनसे फेल एकर्ड होननानै नाथाय दिनै बिथाङा बेखौबो बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर होननानै रुजुयो अब्ला बिथांनि रोंखा राखा जे गियान बुद्धि थासेयावबो बिथांनि जि रायजोनि थाखाय मावनो लानाय थांखिफोर दिनै रायजोनि हितआव मावनो लानाय जे सिमांफोर बेफोरथ' दिनै जोङो नुबाय गासिबो मोनसे मोनसे फेलें जालांनायखौ बेलाफारसेथिं सनितपुर जिल्लाखौहाय सोसननायनि बाथ्रा बुंदोंमोन बेफोरबो दिनै सिमाङानो जानानै थासिगोन बायदि आरोबाव सानबेसे थगायबावगोन जिहेतु बिसायख'थियाबो नै फैनोसै दा बेयावहाय रायजो राजाफोरा मा बुजिदों नैबेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बिक्रम दैमारि आदा बुंलांनाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं होनो थांगासिनो दं बिदिनो लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआवहाय मोजां इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय लोगो मोनसिगोन टिल देन स्टे टिउन बाय एडुकेशन डिपार्टमेन्टत चिफ आरो डिरेक्टर हल आमार ब्रह्म सार डिरेक्टर अफ एडुकेशनत मैं RTI मारिलो जे हसाके 10খন कलेज सरकारे करेन करा हल ना तेखेतসকলে মোক रिप्लाई दिसे जे there is no government amendment bill there is no government amendment bill in connection with provincialization of 10 no's of degree college under BTR মই ভাবিবলৈ বাধ্য হলো যে যদি গভর্নমেন্ট এমেন্ডমেন্ট যদি হোৱা নাই 10খন কলেজ যদি গভর্নমেন্ট এমেন্ডমেন্ট হোৱা নাই ডিৰেক্টৰ কেনেকৈ এপইন্টমেন্ট দিব পাৰে বিচাৰ গভৰ্ণমেণ্টৰ কয়জনমান ব্যক্তিবিলাকে বা ইএম বিলাকে কেনেকৈ ঘোষণা কৰিব পাৰিল যে 10খন কলেজ আমি চৰকাৰীকৰণ কৰা হ'ল there is no government amendment bill এজন ডিৰেক্টৰে এপইন্টমেন্ট দিছে ঘোষণা কৰিছে আৰু এজন ডিৰেক্টৰে চৰকাৰীকৰণ হোৱা নাই এমেন্ডমেন্ট বিল হোৱা নাই বুলি কৈছে বুজি পাইছে আপুনি চাগে না দুটা কথা হৈছে এটা হ'ল এপইন্টমেন্ট দিছে চৰকাৰীকৰণ হৈছে বুলি আৰু এই ডিৰেক্টৰে মোক দিছে যে there is no government amendment bill এটোটো মৰ্মান্তিক ঘটনা হ'ল না তাৎপৰ্যপূৰ্ণ কথাটো হ'ল এফালে 2023 বৰ্ষত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে 10খন কলেজ চৰকাৰীকৰণ হোৱা বুলি ঘোষণা কৰিলে আনফালে ৰাজ্যৰ শিক্ষা বিভাগে RTIৰ তথ্যত 2020 বৰ্ষৰ পিছত বিটিআৰৰ কোনো কলেজ চৰকাৰীকৰণ হোৱাৰ কথা নাই বহুত দিনৰ পিছত মই আৰু আসাম গভৰ্ণমেণ্টৰ পৰা তথ্য পাবলৈ মই ডিৰেক্টৰ অফ এডুকেশ্যন হায়াৰ সেকেন্ডাৰী অসম কাহিলিপাৰাত মই গলো যে মই RTI মাৰিলো যে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে 6.3 দফাত এনেকুৱা লিখা আছে যে এগ্ৰিমেণ্টত চৰকাৰী নোহোৱা কলেজ আৰু স্কুলবিলাকক এই বিটিআৰ একৰ্ডৰ যোগেদি 6.3 বিটিআৰ একৰ্ডৰ যোগেদি চৰকাৰীকৰণ কৰা হ'ব বুলি এগ্ৰিমেণ্ট কৰা আছে তো মই সুধিলো যে 6.3 মুটে দফা মুটে আপোনালোকে বিটিআৰত কয়খন কলেজ বা স্কুল চৰকাৰীকৰণ কৰিছে মই ৰিপ্লাই পাবলৈ মই ৰখি আছো তাৰপিছত তেখেতসকলে যোৱা নৱেম্বৰ 3-4 মাহ আগত তেখেতসকলে মোক এনেকুৱা ৰিপ্লাই দিছে যে ইন দা ইয়াৰ 2013 আমি 11খন ফেন্সাৰ কলেজ চৰকাৰীকৰণ কৰা হ'ল তাৰ পিছত ৰিঅৰ্গানাইজ কৰি ফেলে আৰু 3খন কলেজ 2018ত কৰা হ'ল বুলি মোক অসম গভৰ্ণমেণ্টে ৰিপ্লাই দিছে বিচাৰ গভৰ্ণমেণ্টক বা এই 2020ৰ পিছত বা 18ৰ পৰা কোনো একটা কলেজ স্কুলক চৰকাৰীকৰণ কৰা হৈছে বুলি তেখেতসকলে ৰিপ্লাই দিয়া নাই পিছে কথাটো হ'ল কোনো ব্যৱস্থা নথকা সত্ত্বেও কিয় কলেজ চৰকাৰীকৰণ হোৱা বুলি ঘোষণা কৰা হ'ল কেৱল জনতাক আবুৱা ভাৰিবলৈকে এই ঘোষণা কৰা হ'ল নেকি
RTI কৰা বিক্ৰম দৈমাৰীৰ বিস্ফোৰণৰ পাছতে উত্থাপন হৈছে এনেবোৰ প্ৰশ্ন। মই সেইটোকে ভাবি ল'লোঁ যে যিটো এই সময়ত ইলেকশ্যনৰ ওচৰত 10টা কলেজক যদি আমি বিটিআৰৰ পৰা চৰকাৰীকৰণ কৰা হ'ব, এমেণ্ডমেণ্ট বিল হওক নহওক, ক্ৰাইটেৰিয়া থাকক নাথাকক, যদি ৰাইজৰ মন যদি আমি জয় কৰিব পাৰোঁ, আমি এইটো কৰি দিম। যিহেতু তেখেতসকলে এই লিখিছে যে আপোনালোকে নিজে কৰি লওক, আছে না এয়া লিখাই আছে, আপোনালোকে নিজে কৰি লওক আৰু চেলাৰী আপোনালোকৰ বাজেটৰ পৰাই দিয়ক। আমি বিটিআৰৰ বা BTC এপইণ্টমেণ্ট দিব পৰা ক্ষমতা আছে নেকি? নাই নহয়। আৰু এনেকুৱাও লিখিছে যে যিটো আপোনালোকে এই বাজেট ধৰিব, ষ্টেটৰ বাজেট লগত কোনো লিংক নাই বুলি লিখা যায়। ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট ইনহেন্স SOPD ছাপৰ্ট শুড নট বি লিংক টু প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন। কোনো লিংকহে ৰাখিব দিয়া নাই।